टाउन बागै तिनी अजागा फेमानसा दिनै मुख्यमंत्री भाई सुजन्यमूलक साक्षात्कारनि बागै फैगोन महाराजा दङ तै चिनि काउन्सिलनि चेयारमेन दा जगदीश दङ जों मालाय लेखा मुख्यमंत्री भाई कक सालायखा तागबो महाराजा सं कक सालाय दङ आनि तो प्रोग्राम दङ बागै आं फैखा चिनि आरो फान्ड फ्लो रंनि कक रक फैखा तारपरे बाइक लाइतेबो अफिसार गाहाम रक रहरनानि रिलीफ फंड गोबां जोंनो रेलन बागै कक सालायखा मुख्यमंत्री साखा बबो कताल बो शिशुकिया चिठी लिखांगे चिठी नखर बेस खाय बनायने एवं एम रक जे 1998 निसिनि हाउस गार्ड माने दङ बतावसे रिवाइव खैना कक रक जों सालायखा रमन दालाय गाहाम न चिनि बौची जे पॉलिटिक्स तो दंनाय किंतु एडमिनिस्ट्रेशन दंमाबा पीटीएडीसी बो एडमिनिस्ट्रेशन स्टेट गवर्नमेंट बो कैसे एडमिनिस्ट्रेशन दंमोन दुईटा एडमिनिस्ट्रेशन नो गैप नो ब्रिजिंग खालायना कक रक सालायखा मुख्यमंत्री खुमलुं थांनाय हास्पाताल लुनायनि कक रक सालायखा